मा बोर बिखो? खन्थाइ। लेखाखौ फैयाखै। खन्थाइ ना? लेखाखौ। मा होनदों मा? लेखा फरायनानै। औ। वान रल नाम्बार मोनथों होनदों। आय आयै। औ। देरबा मोजां मोजां साख्रि मोनथों होनदों मा? दे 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 सना दे। बिदिनो फैबाय। ओमफ्राय नोंहालाय? नों जेबो होनथारासै हो? खुलुमदोंल'। दे अनगोन। दे जेबो नङा दे। नोंहालाय मा होनखो? एखे। हेल' एभरिवान, गुड मर्निं बयनिसिमबो। आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर, जों दा मा होनो बिबै, आं, फिसाला, ओमफ्राय ओरैजाय बियादै, ओमफ्राय आंनि माम्मि, जों दा जयैनो माने आफा गणेशआव माने फुजा हैनो नागिरदों आरोना। जोंनिफ्राय एसे गोजान जायो। ओमफ्राय दा बेवाइनि फिरफिलिजों थांगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आं फुजा लाबाय आरोना। बेवहाय बे सिङाव दङ फुजानि खरसा आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिबैया बिबार लायनो थांदों। जों दा बिबैखौ नेगासिनो। बिबै सफैबाथाय जोङो फुजायैनो थांसै ना। खन्थाइ औ थांनो खिन्था, औ थांनो खन्थाइ। बाबा गणेशआव ना, बाबा गणेशआव फुजा हैनो। अब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां आरोना लोगोफोर। आरो चेनेलाव जायफोर गोदान, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना। हायोबा लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामदो। ओमफ्रायो हैनो थांसै आरोना जोङो दा फुजाखौ। अबे नोंना ए मालाखौसो मालाखौ बे सिङावसो। हाय। हाय होन, हाय। लोगोफोर, थारैनो सफैबाय आरोना। बेनो जोंना गणेश मन्दिरनि बाउन्डारि आरोना। रथ' रथ' थाथ' र' आबैखौ नेनो र'। गेट। ओमफ्राय दा जोङो सिङाव हाबबाय लोगोफोर। नै बेबायदि खुला जायगा दं आरोना। थ' बेवहाय बिब' बिनानाव सानैजों बिराद बाज्ल'बाय आरोना। थ' नोंथांमोना नायलांबाय था आरोना। आय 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 आया, हामाना बिदि मामि न' हामा बिदि। नांजोब्बायनो। स' लोगोफोर, जोङो फुजा होखांबाय। फैदो मामा, मामा फिसाजाय नै थांबाय। फुजा होखांबाय जोङो। ओमफ्राय प्रसाद। लोगोफोर, जों दा नै ओंखारबोबाय आरोना फुजानिफ्राय। ओमफ्राय फुजा होनानै आरोना मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय। ओमफ्राय बियादैया एकदम खानाय खाग्रा लबार बावबोलायबाय आरोना। बिबैखौ लाना थांबाय। फैदो फैदो, थाबायसै फै, सान्दुं गोसाथार। सान्दुङा बिराद आरोना थिं थिं। थाबायबोबाय जों ससे गोलावनो। ओमफ्राय फिरफिलि मोनलायबाय आरोना। फिरफिलिजों थांसै न'सिम। बिराद सान्दुं। मानो सालाय खिथायाखै? मा मा बोर बिखो? खन्थाइ। लेखाखौ फैयाखै। खन्थाइ ना? लेखाखौ। मा होनदों मा? लेखा फरायनानै। औ। वान रल नाम्बार मोनथों होनदों। आय आयै। औ। देरबा मोजां मोजां साख्रि मोनथों होनदों मा? दे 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 सना दे। बिदिनो फैबाय। ओमफ्राय नोंहालाय? नों जेबो होनथारासै हो? खुलुमदोंल'। दे अनगोन। दे जेबो नङा दे। नोंहालाय मा होनखो? एखे, अके। औ। औ, ओमफ्राय? आरो साख्रि मोनदों। ए, नों बिदि बर बिदों आइ सना, एकदम इउ आर कारेक्ट। मालाय बिफाया होनखानाय, बिमाया जेराव थायो फिसाया फिसाजों थांफानांगौनो। जोलैफ्रा साथाम उजिबाय, जोलैफ्रा हामा गुस्थिया माबा सालाया। हौवा जोलैया सासेल'नो, हिनजाव जोलै बिराद सान्दुंखा। हिनजाव जोलैया। ओइ, थ' न'सिम लांसै। नङा, आराम दंथारो जेनेबा। खुस्रा दं, खुस्रा। दा बुंबावगोन नै। ए दे, चलो, ओंखारदो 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 दे, न' मोनसै। एखमबा दोनबोदों। आयौ सान्दुं, आयौ आयौ हा। ए दे दे दे, ओंखारदो दे। थ'। गथ'फोरा थाबायनो। आयै। आरो जानाय लोंनाय माबा बावाखै। थ' लोगोफोर, जोंनाथ' फुजाया जोबनानै थांबाय। ओमफ्राय नै गथ'फोरनो आङो प्रसादखौ जाहोस्रांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आरोबाव बहुद गथ'फोर दंबावो, थ' बिसोरो उनाव फैनानै जाफैसिगोननो, बिसोरनि थाखाय दोनखाबाय। नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो लोगोफोर, बाय बाय।